सालि बायदि दाउखाया ओरैबायदि डिस्टार्ब खालामदों मा जामारदो एक्सुवेलि मा रायलायदो इसोर बेवहाय मा रायलायदो मा प्रग्राम बिसोरनि मा आरो खारलायाखै मा प्रग्राम जादों इसोरनि मा प्रग्राम जादों इसोरनियाव गोदाव सोराव दाउखा गोजा जाफैदो दिनै फैफेरा आच्छा मा लाबोदो बिसोर बेवहाय मा लाबोखो दाख्लै गायनाय हाग्राया थांजोब्बाय आरे खारबावलायाखै इनि आरे मा जामारदो ओइ आरे मा जादो जेबो गैया माथो जेबो गैया गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय दाखालि बावै क'क्राझाराव दुरान्ड काप जानो गोनांनि आगोलाव मोनसे जालांनाय जाथायखौ लानानै जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां दावराव दावसि ससियेल मिडियायाव आङो नोंसोरनो सासे अफिसारनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा खोन्थानो थांगासिनो दङ भिडिअखौ जोबजासिम नाय आं रावखौबो गाज्रि होननानै बुङा आरो आं मिन्थिखागौ दाखालि बावैनो बे भिडिअखौ मोननाय लोगो लोगोनो बे भिडिअखौ होनानै इउटुबाव बुङोब्ला ओरैबायदि दावराव जागोन आलादा रोखोमनि दावराव जागोन बे भिडिअ आङो मिन्थिखागौ बेनिखायनो आं बे भिडिअखौ होनानैबो बांद्राय बाथ्रा बुंखायासै राजखान्थिखौ लानानै दावराव जागोन होननानै आं मिन्थिखागौ बे भिडिअनि सायाव दा गोरोन्थिया जादोंब्लाबो जायाखैब्लाबो जानानै थांखांबाय बेनि उनाव जों बर'जों बर' दावराव जानानै बेवहाय जेबो जाया बेवहाय सोर दङमोन खाथियाव सासे अफिसार जेनेरेल रेंकनि मेजर जेनेरेल लेफ्टेनेन्ट जेनेरेल नोंसोर मिथिगौ ना जायखिजाया बेवहाय जेनेरेल रेंकनि सासे अफिसार दंमोन बेनिफ्राय दावरावआ दा जों जादो आं दा बेखौनो बुंनो नागिरदों सोरबा सासे सानैनि कमेन्ट खेलाया दुरान्ड कापआ आर्मियासो सालायो बेनिफ्राय आलासि हिसाबै बिथां जोंनि सारखौ लिंदो बर'नि दैदेनगिरि मानगोनां दैदेनगिरि लिडारखौ लिंदों नंगौ आर्मि अफिसारा जाय आलासिनो सनमान होनांगौ होखाबाय बे आर्मि अफिसारनि खामानि बे आर्मिनि खामानि जा सनमान होनांगौ होखाबाय बेनिफ्राय जों बे आर्मि अफिसारनो जों सनमान होफिना बे जोंनि बाथ्रा नाथाय बे सनमान होनांगौखौ बे होखाबाय नाथाय बे सनमान होखांनायनि उनाव इनकरा मा बुंदों बेखौबो मा रावबो बे साखाथियाव थानाया साउन्ड प्रब्लेम जानानै रावबो खोनायाखैब्लाबो सासे अफिसारा जोबोर मोजाङैनो खोनादों सासे अफिसारा मोजाङैनो खोनादोंना बे जोबोर मोजाङैनो खोनादो आं दा नोंसोरनो मोनसे एग्जाम्पल होननानै बुंनोसै जों मोनबोनाय जों फरायोमोन हाई स्कुल कलेज जोङो मालाबा क्लास खालामनो गोसो गैयाब्ला उनाव जिरायनानै लोगोजों लोगो रायलायबाय थायोमोन मालाबा उन्दुनो ओंखारनानै गंनाय बाजिनो उन्दुलाङोमोन फोरोंगिरिया बरिया फोरोंबाय थागोन सोरबा सासे सानै फोरोंगिरिया सोरखौबा गंनाय नुदोंब्ला चक पेन्सिलजों खुबैगोन नाथाय सोरबाया मा नों गंदो लिरदो लिराखै खुनु मतलब गैया बे गावनि फोरोंनांगौखौ फोरोंबाय थागोन नों खोनासंदो खोनासङा नों बेनि गियानखौ लादो लाया सोरबाया मा नोंनि सायाव जेबो नोजोर होआ नाथाय आंनि बुंनायखौ गाज्रि मोनना दे आं सैथोखौ बुंगोन नाथाय सासे अफिसार मेजर जेनेरेलानो जा लेफ्टेनेन्ट जेनेरेल बे रेंकखौ लानो थाखाय गोरलै बाथ्रा नङा अफिसारब्लाबो मेजर जेनेरेल लेफ्टेनेन्ट जेनेरेल आरो जेनेरेल रेंकआ लासै थांनो हानाया सहज बाथ्रा नङा बेनियाव ओरैबायदि काबिलियत थानांगोन बे ओरैबायदि खामानि मावनाय जानांगोन आं नोंसोरनो बे बाथ्राखौ बुंनानै होनाय जानाय नङा नाथाय बे रेंकआ लासै थांनो सहज नङा दिनै नोंसोर नाय बेयाव थानायफोरा रावबो खोनायाखै जानो हागौ नाथाय बेथ' खोनादो दा जोंनि गेजेराव माबा मोनसे क्लास जायोब्ला 100 जनानो जा 200 जनानो जा जोंनिया मा
सोरबा गिदिरा सिगाङाव दङब्ला 100 जनब्लाबो बे बुंनो हानाय नङा आइ कन्टेक्ट बे मा बुंदो बेनि मेगनावनो जों नायनांगोन बे 100 जनखौबो नुगोन बे सोर गंदो सोर नायख्लेंदो सोर थेनथावदो बे आगोलाव थानानै बे 100 जनखौबो नुगोन आरो बे 100 जननि गेजेराव सासेखौबो बे बुंनो होनाय नङा बे सासे मानसिखौबो बेयो गंनानै थानो होनाय नङा आइ कन्टेक्ट बे जेसेबां बाथ्रा बुङो जोङो बेनि सिगाङाव गसंनानै बेनि मेगनावनो नायबाय थानांगोन नों गोलैलांनो हायो नों मा जालां नाथाय जोङो बेखौ नायख्लेंनानै मालाबाबो थानो हाया बेनो जाबाय मा अफिसार सोरबा खोनायाखैब्लाबो मा बुंदो बे खोनादों दा जोङो गावजों गाव नांलायनानै मा जानो जों गावजों गाव नांलायनानैथ' जेबो जाया नाथाय बे एसेबां गिदिर अफिसार नर्मेल नङा दै जों साननाय बायदि नङा नर्मेल नङा गोबां पावार दं बिसोरनियाव गोबां पावार दं बिसोरनियाव सासे जेनेरेलनियाव दा सासे जेनेरेला बेसेबां दुखु मोनदों गोरोन्थि जादोंब्लाबो जायाखैब्लाबो आंना दुखुआ बेवहायसो बेनि गोसो सिङाव हाबनाथ' जों नुवाखै बे दुखु मोनदो मोना जोंसो जों नांलायलायदो नंगौना नङा जोंनि बर' हारिनि सायाव बर' हारिनि गिदिर गोलावफोरनि सायाव बा जोंनि सायाव बेसो मिथिगोन नर्मेल मानसि नङा दै होनखादों नर्मेल मानसि नङा बिसोरनि साननाय हनाय खामानि गासैबो आलादा नर्मेल मालाबाबो जानो हाया बिसोरनि साननाय हनाय खामानि आं बुंबायना रावबो खोनायाखैब्लाबो बे खोनादों आरो हाजारजन बेनि सिगाङाव बिसोरनि सिगाङाव थागोन ना हाजारजनखौबो नुगोन बिसोरो आइ कन्टेक्ट जानांगोन गोबां आलादा सिभिल आरो डिफेन्स गोबां आलादा जायो प्लिज अननानै आं माबा मोनसे गोरोन्थि बुङोब्ला आंखौ निमाहा हो आंनि दुखु मोननाया बेसो एसेबां गिदिर अफिसारा जोंखौ मा सानखो गोरोन्थि जादोंब्लाबो जायाखैब्लाबो जों बेवहाय नांलायनानै जेबो गैया जों सासेखौ सासे गादबना दोननो नागिरनानै जों बेवहाय जेबो गैया अफिसारनि बाथ्राखौ सान अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द